दिनैनि भिडिअ'आ जादों अनसुलि आब'। भिडिअ'नि टाइटेलनि मुङा जादों आंनि अनसुलि आब'। खन्थाइखौ सुजुदों बिथां सानस्रि ब्रह्मआ। फैदो बिदिब्ला जों खन्थाइखौ दान्दिसे खोनासंदों दिनै। आंनि अनसुलि आब', बावनानै थाङा आब' नोंनि अननायखौ, नोंनि गासैबो बोसोनखौनो मानिनानै सोलिनो नाजागोन आं। जिउआव नों गैयामोनब्ला आंदि मा जागौमोन बुंस' हाया। आइ आफा गैयैनिफ्रायनो नों आंखौ बेसे खस्थ'जों फेदेरदों फोरोंदों। बावनानै थाङा आब' नोंनि अननाय। आं दिनैसिम नुफेराखै नोंखौ गावनि थाखाय आफा आनान गसाइनाव आरज गाबनाय, नुफेराखै गावनि गोनांथि जानायखौ सुफुंना लानाय। नाथाय नों आंनि थाखाय आफा आनान गसाइनाव आरज गाबो, आंनि गोनांथि जानाय गासैखौबो सुफुंनो नाजायो। नों आंनि थाखायनो जुलिबो लायासै आब', आरो जिउआव गोबां दुखु सहायनांबाय। एसेबां अननाय माबोरैहाय होनो हादों आब' नों, जेराव गावनि सिमांफोरखौ दोनखोमाना। सम सम आं सानो आब', आइ आफा थानायमोनब्ला बेसे मोजां जागौमोन। नों आब'आबो दुखु खस्थ' सहायनांनाय नङामोन, गावनि सिमांफोरखौ जाफुंहोनो हागौमोन। नाथाय आब', नों आंखौल' जोथोन लाना मा जानो? नों गावखौबो एसे जोथोन ला आब'। आंनि सुखु गोजोनखौल' हास्थायो नों, गावनि सुखु गोजोनखौ दोनखोमाना। आरो नों आंनि खुसिनि थाखायनो आंखौ हस्टेलाव दोनहरदों नङासै आब'? जाहाथे आं नोंनि दुखु खस्थ'खौ नुनानै दुखु जाया। आं मिथिगौ आब', नों जेसेबांखि लाखोमाया मानो नोंनि बे मिनिस्लु मोखांनि आन्दोआवदि बेसेबांबा दुखु हाबखोमानानै दं। नोंनि बे थाइनै मेगनाव निजिरानि दै बायदि मोदैजों सिग्लाबनाय बालाहामानि बिखा, दुब्रि बिलाइनि बिखायाव नोंनि मोदैनि थरथिं हिरा बायदि गोजों हाबनानै दं बेसेबा दाहा। नाथाय आं खोथा होयो आब', सानसेब्लाबो गावनि आथिङाव गसंनानै नोंखौ सुखुआव दोननो नाजागोन। बावनानै थाङा आब' नोंनि अननायखौ। खन्थाइया एसेनोसै।